हेलौ लोगोफोर, नै जोंनि बर'नि फिथा सावनाय दखान। बेसेबां नाङो आबै सानसेयाव? सेरथाम। सेरथामाव बेसेबां जायो ओमफ्राय? 800 खालाय जायो। 800 खालाय? ए, मानसिफ्रा सानजारिसो सानजारि बायदि रायलायनाय जायो। बर'नि फिथा दखान, बर'नि बाजार। बाजार खालाय जायो सेरब्रैखाय दा जोंनो सेरब्रै गारजोबनो हाया दखान फिसा जों गैथ'वा। खरा होनांगौ। आं गोरा गोरा होनांगौ। दे। सेरब्रै खालाय फानोलाय। ओमफ्राय दा सिजोन गैयिखाय सेरथामल' लाबोयो जोङो। सेरथामानो एखमबा अन एफा सयो, एखमबा फिथा थाइब्रैख्लाय सयो। खुनु थिग गैया बाजारा। बेनो जोंनि बर'नि दखाना, फिथा दखान, बर'नि कालसार। मैगं दखान बेयो। लाइक हर, शेयार हर, कमेन्ट्स हर। लोगोफोर मोजां नुयोबा साबस्क्राइब खालाय।